एक्चुअली पहला आंकक सानामजोगो एक नम्बर पाउखा चिनी महारानी कीर्ति सिंह देवबर्मा बनो चिनी 41 अम्पिनगर कन्स्टिट्युएन्सि जत निसाय बुट गोबां हाय रहाना जेराव मुसुबाय जत मुसुबले मुसुखा आंखलाय आंकक सानामजोगो मुसुखा आंखलाय जे जागाव पाराव दंखांलाय जे जेबे दायित्व जागो लीडर ऑफ जेबे मनो दायित्व पॉसिबल एकदम 100% रेस्पॉन्सिबल तो इन सामा खायनाय नहाय मुसुखौ हेनाय दाव आसो हाय नहागे दायित्व काम खायो न गोबां बुत रहाना दं सामा थांनाय निनि सामंतमाबो सिनियर मुसुखि निनि सामंतमा सामंताना जेबे मनो दायित्व नहागे सामा थांनाय आंगरो सामजोगो आं सासानि दिशा सन्देह दं जे जरा बुथ कमिटी बा पाराबिसिमो जे আমার দায়িত্ব जों बावगोरो माने खरन बुसु खाता मेंटेन खायो ताइरि मेंटेन खायो आनि पारानि आनि दिब्राह्म पुतार खर बुसु बीजेपी नि पुतार मेंटेन खायो आला सन्देह दं पाराबिसिमो आनि परिवार पाराव परिवार कायसो दं अवसासी काके हिसाब ना गया सेक्रेटरी रखनांगला सेक्रेटरी नि रेस्पॉन्सिबल ताबो तमाम दायित्व ताओ तो कहां की सुई अगे आनि रेस्पॉन्सिबल जे पोस्ट बोन सा काके बुझि गरा या काके सामं खाया लीडर नो जेबे दायित्व रहो नहाके सामं तांगे आं ओ कक सानायो जतरनो बखाता नं बायदि बखाता नं गरो बखात नांजना कोनो बिषयया आं कर्मचारी जाने ओ हाके दुखाव नं समय मा नाय हाके आं रिक्वेस्ट खायो अमतिके सामं नाय दुई नम्बर विषय डिसिप्लिन